बोहैथि दाननि 14 आरो 15 इं खालाराव गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 53 बोसोरारि जथुम्माखौ गुवाहाटी नोगोरमानि नारेंगी पाथर कुवारीनि गेलेग्रा फोथाराव खुंनो लाहार फाहार खालामदों होनना मिथिहोयो। गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 53 बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि आखाइजों गायसननाय जायो। गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि गोथार हाबाफारियाव गुवाहाटी नोगोरमानि खना खनला रायजो जानाय बाथौ सिबियारि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे नारेंगी आन्चलिक बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया ओरैबायदि फोरमायो। खुंगा 53 बोसोरारि जथुम्माखौ नारेंगी पाथर कुवारीयाव साननैनि हाबाफारिजों खुंनो लाफुंनाय जा दिनैनि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारियावनो गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि आरो बिबानगिरि दौरि आरो नारेंगी बियाबनि बिबानगिरि बिथांमोन आरो बे जथुम्मानिनो रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव मुखुब जाना थानाय आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बिबान लानानै खामानि मावनाय बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गिबि गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै अखा हानायखौ नेवसिनानैब्लाबो दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आरो नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखायबो साबायखर बावहरदों। बे साननै फैबाय थानाय 14 आरो 15 सेप्तेम्बर खालाराव साननैनि हाबाफारिनि जा अक्ट'बराव खुंजानो गोनां बे जाफुंसार जागोन आरो बारा गोबावबो गैला। बे साननैसोनि उनावनो आरो बेवहाय टार्म मिटिं सेसनबो जागोन आरो बेवहाय गुवाहाटीयाव थानाय जिखिना बर'फोर दङ गासैखौबो जिल्ला आफादजों लोगोसे बे ओनसोलनि बियाब आरो रायजो राजाफोरखौ लाफानानै बेयो साननैनि हाबाफारिया जाफुंसार जागोन आरो बेखौनो दिनैनि बे गाहाय खुन्थियाखौ गायफुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बियो साननैनि हाबाफारिया गोजोनै जाफुंलांगोन आरो बेखौनो आसा खालामनानै दुलाराय बाथौ गौथुमनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे बे साननैनि प्रग्रामबो गुवाहाटी जिल्लानि थाखाय जाफुंसार जागोन आरो बाथौ धोरोमखौ गुवाहाटी बादि बे नोगोरावबो गोसार होनायजों लोगोसे सारा मुलुगावनो मिथिसार जाहोनायनि जाखिनि हाबाफारि लादों बे गुवाहाटी जिल्लाया बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय साबायखर बावहरदों आरो जों उननि समफोराव बेबायदिनो बै साननैनि हाबाफारियावबो गासैखौबो जयैनो लोगो मोनफिनबावगोनखौ आसा खालामनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गहाय आफा बोराइ बाथौ जय गानि।